Hello guys, नै आं दावदै सिकिं खालामफैदों नोंसोर माब्रै दं आसा खालामो नोंसोर गासिबो मोजां दं भिडिअखौनो हगारनो मोनथारालै खामानियाव थाबाय थायोना गाइस भिडिअखौनो हगारनो मोनला दावदैया माब्रै दैयो खोन्थानो दे आं नोंसिनो दै दावदै एकदम माब्रै दैयो खिथुआव खोन्थानो दै एकदम नायबानो जाबाय माब्रै गयो खोनाबाय गाइस अबे दाउआ दैगोन नैबे दैनो नागिरदों खोमालै गाइस नैबे र' खिथुआव नायनो दे आङो दै होद बेना गथ'आलै बेना सिङाव दंथारो गन्थ'आ बबाव दंथारो सिङावसो मोनो गनानै ओइ मेंगुलायबायलां लावथियानो दावदै सिं खालामग्राहां खालामनायानो दाउखि सिङाव दाउआबो देन्जार बाब्राबोलै देन्जार गियो सिङाव हाबबाथाय र'दै गाइस आं नोंसिनो दावदै सिबुआव सेर'नना खोन्थाथारगोन दै गाइस लोगोफोर नोंसिनो दावदै दैग्राखौ नागिरदों दे आं र' दावदै दैनो नागिरनायखौ नागिरगोन दे आङो दै नैबे दैनो नागिरदों नामाब्रा सिङाव दंथारोलै र'दै गाइस दसे थाथ' आं नागिरग्रोनि नै गाइस मोनबाय नै मासे दैनो नागिरदों नै गाइस नै गलांबायसो नामालै नै गाइस दावदैया गसिगोन दै गबोथारसिगोन सेर'नथारनोल' बाला नै गबाय ओइ गबायलै नै गाइस गबाय आखाइजों सेर'ननाय ना गोजौनिफ्राय सेर'नबाय आङो बायबाय नै बायबाय गाइस जारलालै बायबायसो आरोलै नै मोजां हमलाखैरा